हेपि टिचार्स डे दिनै मोजां सान दिनै बे जोंनि MSDP नि आन्डार माल्टि सेक्टरेल डेभेलपमेन्ट प्रग्रामनि गेजेरजों बेंटल बायदि ओनसोलाव मोनसे सद्भावना मण्डप मोननो हादों निश्चय बियो रायजो राजाफोरनि थाखाय बायदिसिना प्रग्रामाव बाहायनो हानायनि सुबिदाखौ मोननो हादों बेनि थाखाय जोंनि बेंटल ओनसोलनि लोगोसे बे बेंटल एरियानि प्लास ब्लक सिडली ब्लक हिसाबै आङो सरकारखौ धन्यबाद जासिगोन बे न'आ नंगौ भारतनि दाब दाब ओनसोलाव जेरै बे आसनिखौ थांनाय 2022 नि गेजेरावनो अल इन्डिया 710टा ब्लकआव इमप्लिमेन्ट खालामनाय जादोंमोन लोगोसे 66टा EOLB बा टाउन कमिटियाव लानाय जादोंमोन क्लास्टार हिसाबै आरो 33टा गामियाव बे रोखोमनि आसनिफोरखौ लानाय जादोंमोन बिनिनो मोनसे जोङो दिनै बेंटल ओनसोलाव मोननो हाबाय निश्चय बेवहाय रायजो राजाफोरा गोजोननाय दं आरो दा मोननायानो जोंनि जोबथा नङा दिनैनिफ्राय जोङो बेखौ रायजो राजानो हगारनानै होबाय दिनैनिफ्राय बेखौ मेनटेन खालामनायासो गिदिर खोथा सरकारा जास्ट इनफ्रास्ट्राक्चारल' बानायना होयो खिन्थु मेनटेनेन्सनि खोथा बा बेखौ सालायलांनायनि खोथा जाहैबाय रायजो राजानि दिनै न' मोनदों होननानै गाबोननिफ्रायनो बेखौ लेथ्रा खालामगोन आं बेखौ आसा खालामाखै निश्चय बेवहाय जोंनि ओनसोलनि गियानि व्यक्ति जोंहा गोबां जों दा लोगो मोनदों बिथांमोना मोनसे कमिटि लानानै बेखौ मेनेजमेन्ट कमिटि बानायनानै बेखौ मोजां रोखोमै सालायलांगोन आरो बिनि गोनांथिखौ निश्चय रायजो राजाफ्रा मोजाङै बाहायलांगोन बेखिनिखौ आसा थिनाय जाबाय गोजोन्थों बेंटलावहाय बिमा गोबां खुलायखौ जों नुनो मोनो जोङो बेखौ मेनटेनेन्स खालामनो थाखाय नोंथांमोननि जगाजगआव माबायदि जगाजग लानांगोन नोंथांमोना खावलायो आदसा गिबिसिनावनो नोंथांमोननि चेनेल गासैखौबो हामबाय होनदों आरो चेनेल नायगिरि बयखौबो हामबाय होनदों दिनैहाय जोङो बे बिबा भबन जोङो मोननो हादों जोङो दा बेखौहाय आसाम सरकारनिफ्राय जोङो मोननो हाबाय जोङो बेखौ दिनैहाय अपेनिं खालामनाय जाबाय आरो बेयाव दा गोबां खामानि दङ बेखौ मेनटेनेन्स खालामनांगौनि खोथा दङ आरो उननि समाव माबा मोनसे मिटिं बा हाबा जायोब्ला बेखौ साफा खालामनाय मानाय मोनसे थाबाय दा बेनिखायनो जोङो गासै जोंनि बेंटल एरियायाव जेसेबां जाति जनगोष्ठीफोर दङ गासैखौबो जोङो सानसे लिंगोन आरो जोङो बेखौ कमिटि जोङो बानायनानै होगोन बे मेनटेनेन्सखौ माबोरै खालामनांगौ माबोरै खालामबा मोजां जागोन जोंनि ओनसोलाव बियो मोनसे आदर्श बायदि जानानै थागोन खारन जोङो गोबाव सम जोङो नांगौमोन आरो जोंनि ओनसोलाव बेबायदि मिटिं गिदिर बा हाबा खुंनायनि जोंहा जायगानि प्रब्लेम दा बेनिखायनो आसाम सरकारा बानायनाय होनायनि थाखाय आङो हामबाय होनदों आसाम सरकार आरो जोंनि BTR सरकार आरो बेयाव जोङो मेनटेनेन्स खालामनो थाखाय जोङो दायो साननै सानथामसोनि उनावनो जोङो मोनसे बयखौबो लानानै मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीखौ लानानै जोङो कमिटि बानायगोन आरो बे कमिटिनि दारैनो बे मेनटेनेन्सखौ जोङो खालामलांबाय थानो हागोन होननानै आं आसा खालामदों सोर आलासिफोर नुजाथिनायाव दिनैनि बे न'खौ बेखेवनाय जादों दिनैहाय जोंनि BTRनि EM सार रन्जित बसुमतारी बिथाङा नुजाथिनानैहाय दिनै बे न'खौ बेखेवनानै होनाय जाबाय आरो जोंनि सिडली ब्लकनि BDO सार कुमुद नार्जारी बिथांनि नुजाथिनायाव बे दिनैनि हाबाफारिया जानानै थांबाय आरो जोंनि बेयाव ओनसोलनि गासै गागि आरो जाति जनगोष्ठीनि गासैखौबो जोङो लिंहरनाय जादों आरो जोङो गासैखौबो लानानै जोंनि ओनसोला दे मोनसे हारिजों जोङो जौगानो हाया जोङो बेखौ आन्दाज खालामो गासैबो जाति माहारिफोरखौ जोङो लानानै जौगालांनो जोङो आवगायदों बेनिखायनो जों गासैखौबो जाति बा धोरोम बा पार्टिजों बासिया लाबानो गासैखौबो जों लिंहरनानै दिनैनि बे मोजांथार प्रग्रामखौ जोङो बानायनाय जादों बेवहाय कमिटि दाखांनायनि उनावसो प्रग्रामफोरखौ खालामफैनो हागोन नामा औ बेयो मोजाङानो सोंदों माने जोङो दायो BCDCनि आन्दाराव जोङो बेखौ BDO सारा जोंनो सार्च होलांथ'दों आरो जोङो खुब गोख्रैनो बे कमिटिखौ जोङो दाखांगोन कमिटि दायैनि सिगां जुदि माबाफोर मोनसे प्रग्राम जायोब्ला जोंनि BCDCनि आन्दारावनो बेखौ जोङो सालायथ'नाय जागोन आरो कमिटि दाखांनायनि उनाव जोङो कमिटियाव हेन्डअभार खालामगोन आरो बिनि उनाव कमिटिया बेखौ सालायलांगोन बेयाव हाबाफारिफोर लायोब्ला
माखासे पाब्लिकफोरनि प्रेजेन्टेसन थाखाय बेसेबां सिट केपासिटिफोर ओमफ्राय एभेलेबेलफोर जानो हागौ बेयावहाय जोङो दायो कन्ट्रेक्टरनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बेयाव 200 जन मानसिफ्रा खेबसेयावनो गेदारिं जानो हागोन आरो थानायफोरनिबो सुबिदा दं संनायनि सुबिदा दं गासैबो बे सुबिदाया थागोन जइन्ट फिसफोर लानो बेयाव जइन्ट फिस लानायखौ जोङो दा बुंथ'नो हाया जोङो जेब्ला कमिटि जोङो बानायगोन बे जइन्ट फिसफ्राथ' जोङो एसे एनै मेनटेनेन्स थाखाय लानांखागोन खारन लाइटनि खोथा दङ आरो बेखौ साफा खालामनांगौनि खोथा दङ बेखौ जोङो कमिटियाव रायज्लायनानै माबायदि डिसिसन लायोब्ला पाब्लिकफोरनि सुबिदा जागोन जों बेखौहाय डिसिसनखौ लानानै जोङो बेखौ उनाव सावरायनाय जागोन थेंक इउ हामबायसै दिनै बेंटल हालामाव गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय सदभवन मण्डापनिफ्राय स्पेसियेलि हाउस पेडनि मोनसे डिपार्टमेन्टनिफ्राय 1,40,00,000 लाखनि मोनसे भबन हरदों जाय भबनखौ जोङो दा बेंटलाव मोननो हाबाय बे बिभा भबन जोंहा बेवहाय जथुमा जानो बा बायदिसिना प्रग्राम जानो हाबा हुखा खुंनो थाखाय जिखुनु प्रग्राम खुंनो थाखाय जोंहा बहुद समस्या जायोमोन बे समस्याखौ जों जेरै साक्सेसफुल खालामनो हाबाय जों स्पेसियेलि आसाम गभर्नमेन्टखौ धन्यबाद होयो बे खामानिखौ मावफुंनानै हरनायनि थाखाय गोजोननाय मोनदों बेनो जे समाजाव जिखुनु फारफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो जौगानायनि गोनांथि दङ बावहाय जौगानायनि माने मा होनो डेभेलपमेन्ट माखासे स्किमफोरनि गेजेरजों बा अनुस्थानफोरनि गेजेरजोंसो समाजखौ जौगाहोनो हायो आरो बेफोरखौ मोनफ्रोमबो हालामाव दिनै एसे गाबोन एसे मोनदांनायनि गेजेरजोंनो आवगायलांनो हागोन बेखौ